खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां निउबो नर्थ इस्ट वाइड बक्स अफिस मुंनि मोनसे एपखौ मैया अफिसियेलि बेखेवबाय जाय बिथांमोनहा बर'नि फिल्म वेब सिरिज मिउजिक भिडिअस श'ज इभेन्ट्स बायदि बायदिखौ नायनो मोजां मोनो बिथांमोनहा गोदानै बेखेवजानाय निउबो एपनि गेजेरजों न'आव थानानैनो गोरलैयैनो नायनो हागोन गोदानै दिहुनजानाय निउबो एपखौ दिनैनिफ्रायनो प्ले स्ट'राव मोननो हागोन होननानैबो एप दिहुनगिरि बिथांमोनहा फोरमायथिदों बेनि अनगायैबो सावथुन दिहुनग्राफोर एबा भिडिअ दिहुनग्राफोरा बे एपनि गेजेरजों गावसोरनि भिडिअखौ दिन्थिनो लुबैयोब्ला एप दिहुनग्राफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिन्थिनो हागोन मख'नो गोनांदि निउबो एपआ गोदानै दिहुनजानाय बेनिखायनो मदद होलायनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय थाबाय लोगोसेनो बे एपखौ प्ले स्ट'राव दा बे समाव नागिरनानै मोनाखैब्लाबो एसे उननि समनिफ्राय मोननो हागोन दरं जिल्लानि सिखनमाथियाव सासे बर' सिख्लानि गोथै देहा मोननाय जादों गोथै देहाखौ मुस्लिम जायगानि जुखाम आबादथिलिनि गेजेरनिफ्राय मोननाय जादों बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा सन्देह खालामदों दि सोरबा दुथाङा बुथारनानै मुस्लिमफोरखौ बदनाम खालामनो थाखाय मुस्लिमनि जायगायाव गारनानै गालांदों होननानै सिख्लाया बबेनि आरो सोर बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों जाथाय जानाय जायगायाव पुलिसा फैनानै गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय आरो बे केसआव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानैबो खौरां मोननाय जादों लोगोसेनो बे केसआव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आसामनि मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव भट होनाया जाफिनगोन आसाम बिधानसभा बिसायख'थिया 27 मार्चआव जागायजेननानै 6 एप्रिलाव जोबदोंमोनब्लाबो माखासे जायगायाव इभिएमखौ लानानै बेले बेजे जादोंमोन बेखायनो मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव बिसायख'थि खुंफिननो थाखाय बिसायख'थि आय'गआ थांखि लादों गोदानै भट होफिननाया मोनब्रै भट मिरुआव 20 एप्रिलाव फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम जागोन बिसायख'थि जाफिननो गोनां मोनथाम बियाबनि सिङाव मोनब्रै भट मिरुआ जाहैबाय 1 नं राताबारि बियाबाव 149 नं इन्दिरा एमभि स्कुल 60 नं सनाय बियाबाव 109 नं मध्य धनेहारि एलपि स्कुल 16 नं हाफ्लं एसटि बियाबाव 107 ए कटलियार एलपि स्कुल 107 मौलदाम एलपि स्कुल बे मोनब्रै भट मिरुआव भट होनाया 20 एप्रिलाव फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम जाफिनगोन रायजोआव बिसायख'थिनि बार बारनाया जोबखांनायनि उनाव दा हर्स ट्रेडिं एबा बिजाथिखौ बायनायनि बार बारनायखौ नुनो मोन्दों बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया 2 मेआव जागोन नाथाय हर्स ट्रेडिं खालामजानो गिनानै एआइडिएफनि बिजाथिफोरखौ दोनखुमाजोबनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय बिपिएफ हान्जायाबो बिपिएफनि 10 बिजाथिफोरखौ दोनखुमाबाय होननानै खौरां मोननाय जादों 10 बिजाथिफोरजों लोगोसे 16 एमसिएलएफोरखौबो बिपिएफआ दोनखुमादों आरो गासैखौबो गुबुन हादराव लांदों होननानै खौरां मोननाय जादों मख'नो गोनांदि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मखौ गालांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगां तामुलपुर बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा बिसायख'थि गेलेला होनानै आखाइ दैखांनानै बिजेपि दोलोआव आखाइ हमहैनायनि उननिफ्रायनो महाजोतआ सांग्रां जादों होननानै खोनानो मोन्दों मख'नो गोनांदि बिजेपिजों हर्स ट्रेडिं एबा बिजाथिफोरखौ बायजानो गिनानैनो बिथांमोनहा गावसोरनि बिजाथिफोरखौ दोनखुमादों होननानै खौरां मोननाय जादों गोलाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिनि 4 दैदेनगिरिखौ बरायदों रन्जन दैमारिजों दैदेनजानाय EX-NDFB वेलफेयार एस'सिएशनआ लोगोसेनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हानायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्ट एडभकेट मानास सरनिया सिनियर एडभकेट एके भट्टाचार्य आरो रन्जन दैमारिनि बिनानाव डक्टर अनजालि दैमारि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों बिथांमोननि सान हर नांथाबनानै खामानि मावनायनि गेजेरजोंनो मेरिट बेसिसआव 5 बारग' एनडिएफबिआ बेल मोननो हादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा रन्जन दैमारि बिथांखौ बिटिआर गोरोबथानि थाखाय जेब्ला 28 साननि थाखाय बेलआव दिहुननानै जोबथेसालियाव फिन जोबथेहैफिनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथांमोनहा नांथाबनानै खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननि नाजाथाबनायनि गेजेरजों 10 मादाव 5 बेलखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय 10
बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो थाखाय दानि बिटिसिनि दैदेनगिरिनाव मदद बिदोंमोनब्लाबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो उननि समाव आद्रा थाबोनाय गासै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनायाव दानि गोदान सोरखारा मदद होगोन होननानै आसा खालामो होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बे केसआ पलिटिकेल केस, बेनिखायनो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा नारसिनोब्लानो गासैबो उदां अख्राङाव थाफैनो हागोन होननानैबो फोरमायथिदों। बारग' एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायखौ लानानै बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै बिथांमोनहा बुंथिदों दि बारग' एनडिएफबिआ मेम'रेन्डाम होनाय बायदिब्ला जेनेरेल एमनेस्टि दंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथायाव जेनेरेल एमनेस्टि मोननो हायाखै, जायनि थाखाय दासिमबो बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों आरो जेनेरेल एमनेस्टि गैयैनि थाखायनो बिथांमोनखौ मेरिट बेसिसआव नांनानैसो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसेथिं जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनो हानाय इन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों केसआ एसे गोरलै जानानै जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादों होननानै आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। सोनाब बेंगलाव मैया ब्रैथि खोलोबनि बिसायख'थिमोन। मैयानि ब्रैथि खोलोबनि भट होनायाव दुंहाव थासारि जानानै गासै 5 सरासनस्रा सुबुंनि जिउ खहा जादों। बे हिंसायारि जाथाया कचबिहार जिल्लानि सिङाव थानाय सितलकुची ओनसोलाव जादों। खौरांनि बायदिब्ला सितलकुचीनि 126 नं जरपाटकी भट मिरुआव भट होनो फैनाय सासे सुबुङा हरखाब माबा मोनसे जाहोननि थाखाय हुस गैयै जानानै गोग्लैदोंमोन आरो बेखौ सिआइएसएफआ मदद खालामदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो सिआइएसएफआनो बुनानै जोखोम खालामदों बायदि बायदि गोरोन्थि खौरां फोसावनायाव सा 300सो रायजो राजाफोरा रैखाथि बिफानखौ गाग्लोबदोंमोन। माखासे रायजो राजाफोरा सिआइएसएफनि हाथियारखौ सेनो नाजानायजों लोगोसे पलिं अफिसियेलफोरखौबो गाग्लोबनो नाजादोंमोन। बेयावनो रैखाथि बिफाना गावखौ रैखा खालामनो थाखाय गुलि गावनो गोनां जादों। रैखाथि बिफाननि गुलि गावनायजोंनो गासै 4 सरासनस्रा सुबुंनि जिउआ खहा जादों। बेनि अनगायैबो बे दुंहाव थासारि जानायाव गासै सा 20निबो बांसिन सुबुंफोरानो जोखोम जादों आरो उनाव बे भट मिरुआव भट होनायखौ दोनथ'नो गोनां जादों। बेनि अनगायैबो कचबिहारनिनो सितलकुची पाठानथुली ओनसोलनि 85 नं भट मिरुआवबो दुंहाव थासारिया जादों। बिजेपि आरो टिएमसिनि मावथिफोरनि गेजेराव दावराव जालायखांनायनि उनाव 18 बोसोर बैसोनि आनन्द बर्मन मुंनि सासे गोदान भट होग्राखौ भट होनो थाखाय गसंनानै लाइन थाबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा गुलि गावनानै थांदों। बे जाथायाव 18 बोसोर बैसोनि आनन्द बर्मन मुंनि भट होग्राया जिउ खोमानो गोनां जादों। नाक्सालाइटफोरनि गुलि गावनायजों मुंख्लं जानाय आसामनि सानै जवाननि न'आव आसाम बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनानै खौरां लाहैदों। गवालपारा जिल्लानि दुधनायाव थानाय मुंख्लं सिआरपिएफ कब्रा बेटेलियन बाबलु राभानि न'आव थांनानै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाबलु राभानि न'खरनि मानसिफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे बिथांनि न'खरखौ मदद होनो खोथा होदों। मख'नो गोनांदि रायजोआव दा बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट होनाया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो मडेल कड अफ कन्डाक्ट जोबोब्लानो मुंख्लं जानाय सानै जवाननि न'खरनो रांखावरिनि मदद होनायजों लोगोसे न'खरनो माबा मोनसे होनाय जागोन होननानै खोथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 3 एप्रिलाव छत्तीसगढ़नि बिजापुराव नाक्सालाइट आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन, जेराव सा 22 जवाना मुंख्लं जादोंमोन आरो बे सा 22 जवाननि मुंख्लं जानायनि मादाव 2आ आसामनिमोन। सासेया गवालपारा जिल्लानि बाबलु राभा आरो गुबुन सासेया सिआरपिएफ इन्सपेक्टर दिलीप कुमार दास, बिथाङा बजालि जिल्लानिमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।